हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ दिनै गोदान भिडिअ बरायबाय लोगोफोर दायो बे समावहाय आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार भिडिअ लाना फैलायबाय बेनो जाहैबाय लोगोफोर दाख्लिनि जे प्रिभियास भिडिअआवहाय आङो मोनसे भिडिअ होदोंमोन बेनो जाहैबाय स्टेट बेंकआवहाय जेनेबा माब्रै गावनि मबाइल नाम्बारखौहाय चेन्ज खालामनानै लानो हायो बेबो मा होनना बुङो नेट बेंकिंनि थ्रुयैहाय माब्रै गावनि जे सिगांनि मबाइल नाम्बारखौ बा गोदान मबाइल नाम्बारखौ माब्रै नेट बेंकिंनि थ्रुयैहाय आपडेट खालामो बिनि बागैहाय आं दाख्लि प्रिभियास भिडिअआवहाय नोंथांमोननि सिगाङावहाय लाना फैदोंमोन दा बेवहाय गोबांथार माने कमेन्ट फैदों आरो आंनियावहाय माब्रैहाय जे KYC आपडेट खालामो बा माब्रैहाय आधार लिंक खालामो मबाइलजोंहाय बा माब्रैहाय जे आंनिया सिगांनि जे मबाइल नाम्बारा गैलिया बा रेजिस्टार मबाइल नाम्बारा बियो गैला सिमानो गैला दा माब्रै बेखौ सोलायनो हागोन बिनि बागै गोबांथार माने कमेन्ट सोंहरनायखाय दिनैनि बे भिडिअआवहाय आङो नोंथांमोननि सिगाङावहाय A to Z भिडिअ लाना फैबाय लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिम नायलांबानो जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनैनि बे भिडिअआ हेल्पफुल जागोन आरो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामना होबानो जाबाय आरो नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामबानो जाबाय जेन' लोगोफोर जोंना भिडिअआवहाय भिउस फैयो जोंना भिउस फैयोब्लासो माने भिडिअखौ एसे खालामनो मटिभेट जायो नालाय आरो लोगोफोर जायफोरनाखि बे बड' मेक्सार इउट्युब चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोनाबो बे बड' मेक्सार इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जेन' बेबायदिनो आं बर' रावजों लेटेस्ट नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाना फैयोबा नोंथांमोनाबो जेन' मोननो हायो दायो लोगोफोर नोंथांमोननि सोंनायनि फिनखौ आं दायो बे समावहाय खोन्थाग्रोनो हास्थायदों बेनो जाहैबाय नोंथांमोना सोंहरदोंमोन जे गोबाङानो माने गोबांनियावनो सिगांनि जे एकाउन्ट खुलिनाय समावहाय जे मबाइल नाम्बारखौ होदोंमोन थारमाने बिथांमोननिया बे मबाइल नाम्बारा गैलिया होननानै बुंदों बा सिमानो गैलिया होनना बुंदों दा बेखौ माब्रैहाय चेन्ज खालामनो हायो मबाइलनि थ्रुयैहाय बिथांमोना सोंहरनायखाय दायो आं खोन्थानो हास्थायबाय लोगोफोर नोंथांमोना थारमाने जुदि सिगांनि जे एकाउन्ट खुलिनायावहाय जे मबाइल नाम्बारखौ नोंथांमोना आपडेट खालामना होदोंमोन बा रेजिस्टार दङमोन नोंथांमोननियाव जुदि बे सिमा दायो गैलियाबा नोंथांमोना बेखौहाय मबाइलनि थ्रुयै बा इन्टारनेट बेंकिंनि थ्रुयै बा नोंथाङा न'आव थानानैनो नोंथांनि मबाइलजोंहाय दायो बेखौहाय चेन्ज खालामनो हानायनि बा गोदान मोनसे मबाइल नाम्बारखौ आपडेट खालामनो हानायनि जेबो अपसन गैया दे लोगोफोर दा बिनि थाखाय नोंथांमोना मोनसे खालि बेखौल' मावनो हागोन बेनो जाहैबाय नोंथाङा मोनसे जे SBI नि मोनसे फर्म जे नोंथांनि ब्रान्चआ बबेयावहाय बे ब्रान्चआव थांनानै नोंथांमोना SBI नि मोनसे फर्म लानानै बे फर्मखौहाय फिलआप खालामनानै नोंथांमोना साबमिट खालामनांगौ अब्लासो नोंथांनि जे गोदान मोनसे मबाइल नाम्बार आपडेट खालामनाय बियो आपडेट जागोन आरो नोंथाङा बिनि उनावसो नेट बेंकिं खुलिनो गोसोब्लाबो खुलिनो हागोन लोगोफोर नोंथांमोना कमेन्टआव गोबाङानो बिहरदों जे नेट बेंकिंखौ माब्रै खुलियो बा माब्रै रेजिस्टार खालामो बिनि भिडिअ लाबो होननायखाय दायो आङो बेखौहाय नेक्स्ट भिडिअआवहाय प्रिभियासथ' नङा नेक्स्ट भिडिअआवहाय आं लाना फैगोन लोगोफोर दायो आं नैबेवहाय माखासे इम्परटेन्ट टपिकनि सायावहाय बा इम्परटेन्ट पइन्ट्सनि सायाव नोंथांमोननि कुइसननि सायावहाय आङो भिडिअ लाना फैग्रोदों दा लोगोफोर नोंथांमोना जुदि बे कन्डिशनावहाय बा गोजाम मोनसे सिम बा मबाइल नाम्बार बा रेजिस्टार मबाइल नाम्बारा गैलियाबा अनलि वान मोनसेल' अपसना बेनो नोंथाङा नोंथांनि SBI ब्रान्चआवहाय थांनानैहाय दायो नै आङो भिडिअ लाना फैबाय नैबेवहाय बेबायदि मोनसे फर्म मोनगोन बेवहाय नै बे स्टेट बेंक अफ इन्डियानि मोनसे फर्म मोनगोन नोंथाङा बेवहाय नैबे गोजौआवहाय नोंथाङा नुदों राइट साइडजोंहाय बेयाव एकाउन्ट नाम्बार होनाय दङ नोंथांनि एकाउन्ट नाम्बारखौहाय बावहाय टाइप खालामदो बेनिफ्राय जे नोंथाङा माब्ला KYC नङा बे मबाइल नाम्बारखौ माब्ला आपडेट खालामहैगोन बा माब्ला ब्रान्चआव नोंथांमोना साबमिट खालामगोन बिनि डेटखौबो होबानो जाबाय आरो बेनिफ्राय नैबे गाहायावहाय मबाइल नाम्बार बेनिफ्राय नैबे पिन नाम्बार नोंथांमोना होबानो जाबाय गोबाङानो रोंखागौ जानो हागौ बेखौहाय मावबाय थाखायोआनो जानो हागौ नाथाय ओरैबायदि मानसिफोरबो थायो जे माने मोनथिया आरो बेंकजोंहाय खुनु लेनदेन गैया माने बेंकआवहाय बेबायदि मावफेराखै बा खालामफेराखै बेनिखायनो बिथांमोना माबोरै खालामो बेखौ मिथियैखाय दिनैनि बे भिडिअखौ आं लाना फैबाय मिन्थिनायफ्रा जेन' जेबो साना आरो नोंथांमोना जास्ट मिथिनायब्लाबो नायलांबानो जाबाय लोगोफोर बिनिफ्राय नैबेवहाय गांनै फट' बिनाय दङ जास्ट नोंथांमोना बेखौ अनलि वान मोनसेल' फट' होबानो जायो बाव गांनै नांलाया बिनिफ्राय जुदि मबाइल नाम्बार आपडेट खालामनो थाखाय बाव गोबांथार माने अपसन दंखायो दे लोगोफोर नाथाय नोंथांमोना मबाइल नाम्बार आपडेट खालामनो थाखाय नैबे 6 नाम्बारावहाय नुदोंना नैबेवहाय नै फर चेन्ज मबाइल नाम्बार प्लिज आपडेट माय निउ मबाइल नाम्बार इन माय एकाउन्ट
बाव बेबायदि होनाय दङ बेनिफ्राय निउ मबाइल नाम्बार होनाय दङ नोंथाङा बबे मबाइल नाम्बारखौ दायो आपडेट खालामनो सानदों बे मबाइल नाम्बारखौ नोंथाङा बेवहाय बेबायदि लिरना होबानो जाबाय आङो दायो बेवहाय प्राइभेसिनि थाखाय आङो बेयाव आंनि मबाइल नाम्बारखौ बेवहाय माने लिरथुनानै दानथुनानै होनाय जाबाय लोगोफोर माने आङो लिरदोंमोन नालाय बेनिफ्राय बे थांबाय मोनसे बे जाहैबाय मबाइल नाम्बार चेन्ज खालामनायनि अपसन आरो दानिया गोबाङानो सोंहरबावदों जे माब्रै मबाइलजोंहाय KYC होयो दानिया मेन बियो गोनांथार टपिक बियो थारमाने एकाउन्ट खुलिखांनायनि उनावहाय बिदिनो फैसा सोनायनि लेनदेन एसे माने गेप जायोब्ला माने बेंकआवहाय KYC जायो नालाय दा KYC आ बयनियाबो जाखायो माब्लाबा खेबसे खेबनै बा खेबसेसोआ जाखायो आरो KYC आ लेनदेन माने एसे लेट जायोब्ला दा बिनि थाखायनो बिथांमोना गोबाङानो सोंहरदों माब्रै मबाइलजों KYC होयो दा लोगोफोर आं बेखौबो नोंथांमोननो खोन्थाहरनो हास्थायबाय दायो बे समावहाय माने KYC जों दे मबाइलजोंहाय नोंथांमोना KYC होनो हानायनि जेबो अपसन गैया दे स्टेट बेंकआवहाय लोगोफोर नोंथांमोना गोबांथार भिडिअ सार्च खालामनानै नायनो हागोन माने थाम्बनेलफ्राव नुयो माने KYC होनो हानाय हायै माने हायो होननानैल' बुङो आरो नाथाय जोबनायावहाय हाया थारमाने प्रसेसा बिथांमोना खोन्थागोन ओरै गुदु गुदा नाथाय खिन्थु जोबनायावहाय बियो जाहैया दै साक्सेस जाया बेनिखायनो नोंथांमोना KYC खौ दायो हमनानै लादो मबाइलजों होनो हाया दै अपसन गैया बिनि नाथाय नोंथांमोना KYC होनोबा नैबे फर्मावनो लोगोफोर नोंथांमोना मबाइल नाम्बार बे सोलायनायनि मोनसे फर्म ना बे फर्मावनो नोंथांमोना नै बेवहाय दाना बाव गोबांथार अपसन दङ ना नै बेवहाय गाहायावहाय दायो नोंथांमोना नै बेवहाय नुदों नै 19 नाम्बारावहाय नै बेवहाय नोंथांमोना बेबायदि टिक मार्क होनांगोन दै बाव ओरै टिक मार्क होदो बेनिफ्राय बे 19 नाम्बारावहाय बाव होनाय दङ नै फर KYC आपडेटिं एकाउन्ट नाम्बार होनना बुंदों बाव नोंथांनि SBI नि जे एकाउन्ट नाम्बार बेखौ बाव होबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांनि जे मबाइल नाम्बार जे नोंथाङा जुदि सिगांनि फुराना मबाइल नाम्बारखौनो दोननो हास्थायदोंब्ला नोंथांनि मबाइल नाम्बारखौ बाव फुराना मबाइल नाम्बारखौ होदो बेनिफ्राय नोंथाङा जुदि खेबसेनो मबाइल नाम्बारखौबो चेन्ज खालामखानो सानदोंबा नोंथाङा गोजौहाय आं दहाय खोन्थानाय बायदि जे मबाइल नाम्बारखौ गोजौआव होबोबाय बे मबाइल नाम्बारखौ बेयाव होबानो जाबाय बेनिफ्राय नैबेवहाय डकुमेन्ट्सनि बेलायाव पेन कार्डनि अपसन दङ बेवहाय नोंथाङा नोंथांनि पेन कार्ड नाम्बारखौ बेयाव होनांगोन बेनिफ्राय नोंथांनि डेट अफ बार्थखौ बेवहाय होनांगोन दै आरो बे डेट अफ बार्थआ जे पेन कार्डआव जेरै दं बिदिनो बियो थानाय जानांगोन आरो लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो खालामबानो जाबाय बेनिफ्राय गाहायावहाय नोंथांनि जे नैबेवहाय अल्ड नेम बे नोंथांनि नेमखौहाय नामजों टाइटेलजों होबानो जाबाय आरो बेनिफ्राय एड्रेसआवहाय नोंथांनि भिलेजनि नेमखौ होबानो जाबाय आरो बेबो बे सेम आरो नोंथाङा बेयाव जेरै लिरो बेवहाय बेबायदिनो लिरबानो जाबाय बेनिफ्राय गाहायावहाय नैबेवहाय नै जे सिगनेचार अफ कास्टमार फुल नेम नोंथांनि सिगनेचारखौ बेयाव होबानो जाबाय लोगोफोर बेवहाय ओरैहाय अफिसियेल बेवहाय नै अथराइज बेंक अफिसियेल होननाय दङ नोंथांमोना बेखौ खालामनाङा नोंथांमोना बेबायदिनो खालामबानो जाबाय लोगोफोर आङो दायो बेवहाय खोन्थाबाय मबाइल नाम्बार आपडेट खालामनाय बेनिफ्राय KYC आबो नैबेनो 19 नाम्बारा आरो बेनिफ्राय सोरनियाबा आधार कार्ड लिंक गैयाबा आधार कार्ड लिंक गैयैनि जे फर्म SBI नि बेबो बे गांसेयानो लोगोफोर नैबे 18 नाम्बारखौ नोंथांमोना नुदों बे 18 नाम्बारावहाय नोंथांमोना टिक मार्क होनानै बेवहाय होबानो जाबाय बेवहाय दंखायनो लिरनाय फर आधार शेडिं आधार नाम्बारखौ बेयाव होदो बेनिफ्राय नैबेवहाय नोंथांनि एकाउन्ट नाम्बारखौ होदो बेवहाय आधार नाम्बार होदो बेवहाय एकाउन्ट नाम्बार होदो जुदि KYC होनाङाब्ला आधार आपडेटल' खालामनांगौबा नैबे 19 नाम्बारखौ नोंथांमोना टिक मार्क दाहो आरो नैबेवहाय फिलआप खालामनाङा 19 नाम्बारावहाय खिन्थु नैबे गाहायनियावहाय माने लिरनांगोन आरो बेवहाय नोंथांनि नेम आरो भिलेज आरो नैबे गोजौआवहायबो फट' गांसे नांगोन बेनिफ्राय एकाउन्ट नाम्बार मबाइल नाम्बारखौ नोंथांमोना बेबायदि होनांगोन दायो लोगोफोर आङो बे दिनैनि मोनसे भिडिअ खेबसेनो मोनथाम पइन्टखौ खोन्थाबाय बेनो जाहैबाय मबाइल नाम्बार चेन्ज खालामनाय जुदि नोंथाङा सिगांनि मबाइल नाम्बारा गैलियाबा बा सिमानो गैलियाबा नोंथाङा बे फर्मनि गेजेरजोंसो अफलाइननि थ्रुयैसो नोंथांनि ब्रान्चआव थांनानै नोंथांमोना बे फर्माव फिलआप खालामनानै होनांगोन आरो बे 6 नाम्बाराव दङ जाहैबाय मबाइल नाम्बार आपडेट खालामनाय बेनिफ्राय नैबे 18 नाम्बाराव दङ जाहैबाय माने आधार शेडिं माने आधार आपडेट खालामनाय आधार लिंक खालामनाय नोंथांनि एकाउन्टजोंहाय बेनिफ्राय नैबे 19 आवहाय जाहैबाय KYC आपडेट होनाय लोगोफोर दायो बेवहाय जाहैबाय आं खोन्थाखाबाय जे मबाइल नाम्बार जुदि नोंथाङा सिगांनि मबाइल नाम्बारा गैलियाबा बा सिमानो गैलाबा नोंथांमोना मबाइलजोंहाय मबाइल नाम्बार चेन्ज खालामनो हानायनि अपसन आरो गैबावलिया गुबुन जेबो बेनिफ्राय आधार लिंक खालामनाय बे आधार लिंक खालामनायाबो जे मबाइलजों खालामनो हानायनि जेबो अपसन गैया दै SBI आवहाय बेनिफ्राय
KYC आपडेट नोंथांमोना माबोरै KYC होयो बेखौ सोंदोंमोन नालाय माने KYC होनो हानायनि अपसनबो गैया दै बेखौ आं दायो खोन्थाखाबाय नोंथांमोना बे मोनथामखौबो लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो नैबे फर्मखौहाय नोंथाङा नोंथांनि ब्रान्चआव थांनानैहाय मोननो हागोन बेवहाय बावहाय होना दङ बियो नैबे बे फर्मा जाहैबाय गसाइगावनि नोंथांमोना मिथिखागोन बेवहाय टु द ब्रान्च चिफ मेनेजार बेव होनाय दङ स्टेट बेंक अफ इन्डिया गसाइगाव ब्रान्च बे गसाइगाव ब्रान्चनि बेयो फर्म मोनसे नोंथांमोननि ब्रान्चआव नोंथांमोना थांबानो जाबाय स्टेट बेंकआवहाय बेबायदिनो फर्म मोनगोन बेदिनो सेमानो जाखायो बेनिफ्राय नोंथांमोना जेरै आं दायो खोन्थाबोबाय बेबायदिल' फिलआप खालामनांगौ बे गुबुन जेखौबो नोंथांमोना जे फिलआप खालामनांगौनि माबा गैया आरो लोगोफोर आङो बेयाव मोनसे नोंथांमोननि कमेन्टआवहाय हराखैब्लाबो आं दायो मोनसे सरजाबनो गोसो जाबाय बा गोसोआव फैबाय लोगोफोर नोंथांमोना नैबे 8 आरो 9 बे अपसन मोननैखौ नोंथांमोना नुदोंना बे 8आव होनो जाहैबाय फर इस्यु अफ एटिएम कार्ड प्लिज इस्यु एटिएम कार्ड अन माय ओल्ड एकाउन्ट जुदि नोंथाङा गोदानै एटिएम कार्ड एप्लाइ खालामनो सानदोंब्ला बा एटिएम कार्ड गैयाबा नोंथांनि एकाउन्टआवहाय बे फर्म मोनसेयानो दै नोंथाङा नैबे 8 नाम्बारखौल' जास्ट टिक मार्क होदो दा बिनिफ्राय फर इस्यु अफ एटिएम कार्ड प्लिज इस्यु बे जेनेबा एटिएम कार्ड एप्लाइ खालामनायनि आरो लोगोफोर नोंथांमोना जास्ट बे मोनसे मा होनना बुङो बे 8 नाम्बारनि जे अपसन बे बक्स बावल' टिक मार्क होनांगौ ओमफ्राय बेनिफ्राय गोजौआवहाय आं होनखाबाय बेखौ नोंथांमोना जिखुनु खामानि मावा मानो बेवहाय नोंथांनि एकाउन्ट नाम्बार मबाइल नाम्बारखौ लिरनांगोन फट' गांसे नांगोन बेनिफ्राय गाहायाव जे सिगनेचारजों एड्रेसजों बेखौ नांगोन नोंथांमोना दायो खोन्थाबाय आङो एटिएमनि एप्लाइ खालामनाय फर्माबो बेनो बेनिफ्राय नैबे 9 नाम्बारावबो दङ जुदि नोंथांनि एटिएमआ गोमाबायबा बा बायबाय आरो नङाबा जेनेबा एटिएमआथ' 5 इयार्सल' माने टार्म थायो नालाय जुदि एक्सपायार जाबायबा नोंथांनिया दायो गोदानै नोंथांमोना एटिएम नांगौब्ला नोंथांमोनाथ' माने रिप्लेसमेन्ट बा रिअर्डार खालामनांगोन नालाय बिनि थाखाय नोंथांमोना बे फर्म मोनसेयानो गासिबो दै खामानिखौ मावो जास्ट नोंथांमोना नैबे 10 नाम्बारखौ नायबानो जाबाय बेवहाय 10 नाम्बाराव होनाय दङ फर एटिएम कार्ड रिप्लेसमेन्ट जुदि नोंथांनि एटिएम कार्डआ एक्सपायार जाबायब्ला नोंथांमोना गोदानै जुदि एप्लाइ खालामनो नागिरदोंबा बा रिप्लेसमेन्ट खालामनो नागिरदोंबा बे 10 नाम्बारनि अपसनखौनो जास्ट नोंथांमोना टिक मार्क होनानै साबमिट खालामबानो जाबाय आरो जुदि नोंथांमोना माबेयावबा नोंथांनि एटिएम कार्डआ गोमानानैहाय जुदि बा बायनानै गोमाबायबा बा बायबायबा गोमाबायबा नोंथांमोना आरो बेखौ जुदि बा प्राइभेसिनि थाखाय नोंथांमोना जुदि नेट बेंकिंनि थ्रुयै बा अनलाइननि थ्रुयै जिखुनु नोंथांमोना जुदि ब्लक खालामदोंब्ला ब्लक खालामनायावहाय टिकेट नाम्बार मोनोना बे टिकेट नाम्बारखौ नोंथांमोना बेवहाय होबानो जाबाय लोगोफोर आरो बेखौ होदो जुदि मा होनना बुङो एक्सपायारल' जादोंबा बिदिनो गोमायाखै बा ब्लक खालामाखैबा नोंथांमोना जा टिक मार्कल' होनांगौ बेयाव ओरैनो लान्दाङै दोनबाबो जेबो नङा जुदि बे नैबे टिकेट नाम्बारा जाहैबाय नोंथाङा जुदि गोमानायखाय नोंथाङा ब्लक खालामबायबा बे ब्लक खालामनायाव मोनसे टिकेट नाम्बार मोनो बे नाम्बारखौ बेयाव होबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो खालामबानो जाबाय बा दिनैनि नोंथांमोना बुंनो हागौ बेखौलाय बयबो रोंखायो खालामनो बाव लिरनाय थाखायो नोंल' गोरों नामा बेबायदि होननो हागौ नाथाय आंनि मेन भिडिअ लाबोनायनि रिजोना जाहैबाय बेनो लोगोफोर नोंथांमोना कमेन्टआव सोंहरनाय लेखा माने मबाइल नाम्बारखौहाय सिगांनि मबाइल नाम्बार गैलिया नालाय माने गोदानै मबाइल नाम्बार सोलायनोबा मबाइलजों हायना हाया बिनि सायावसो आं भिडिअ लाना फैदों बिनिफ्राय आरो जाहैबाय KYC नि सायावबो सोंहरदों नालाय गोबाङानो दा माबोरैहाय मबाइलजोंहाय KYC होनो हायो ना हाया बेखौ सोंहरदों नालाय दायो आं बिनि सायावसो भिडिअ लाना फैदों दै बिनि गेजेरजोंनो आङो दिनै बे फर्मखौ लानानै नोंथांमोननो खोन्थानाय जाबाय नोंथांमोना जास्ट नेगेटिभ साननो नाङा लोगोफोर नोंथांमोना नोंथांनि ब्रान्चआव थांनानैहाय बे फर्मखौ लानानै बेबायदि आं जेरै खोन्थादों नोंथांमोना बेबायदिनो फिलआप खालामबानो जाबाय लोगोफोर आरो लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो सोंहरदों जे माबोरैहाय माने नेट बेंकिं रेजिस्टार खालामो बा नेट बेंकिं खुलियो नोंथांमोना सोंहरदों दायो आङो बेनि खामानिखौ बा माबोरै नेट बेंकिं खुलियो बेखौ आङो नेक्स्ट भिडिअआवहाय नोंथांमोननो लाना फैगोन बेनिखायनो नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय लोगोफोर आङो माबोरैहाय माने नेट बेंकिंखौहाय खुलियो नोंथांनि मबाइलावनो बे नेट बेंकिंखौनो खुलिनायावहाय खुनु ब्रान्चआव थांनांगौनि खोथा गैखाया नालाय दायो आं नेक्स्ट भिडिअआवहाय नोंथांमोननि सिगाङावहाय लाना फैगोन बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय आरो नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालामबानो जाबाय आरो जायफोरनाखि बे बड' मेक्सार इउटुब चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जेन' इयुनावहाय आं नेट बेंकिंनि बा बेबायदिनो गोबांथार इम्परटेन्ट भिडिअ लाना फैबा नोंथांमोना मोननो हानाय बायदि लोगोफोर आरो लोगोफोर नोंथांमोना जुदि माबाफोर बिनि सायावहाय डाउट दङब्ला डाउट थाबावदोंब्ला नोंथांमोना कमेन्टआवहाय सोंहरबानो जाबाय लोगोफोर अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन एसेनोसै